नों जमदुवार बियाबाव हा रैखाथि बिफाननि मावफुं सोद्रोमा परमेश्वर राय नुजाथि फैनानै हा खुरखानाय रैखाथि खामानि मावनो थाखाय बेखेवनानै होयो आरो बिथाङा बेखेवनो मोननानै गोजोननाय फोरमायदों। बे हाबाफारियाव हा रैखाथि कक्राझार बिफाननि डिभिजनेल अफिसार बसगुरि ओनसोलनि सुबुंफोर आरो 4 नं जमदुवार बियाबनि MCLA अइलियाम नार्जारि बिथाङाबो बाहागो लानानै बुङोदि बसगुरि गामियाव थानाय हा खुरखानाय रैखाथि खामानिखौ बेखेवनो मोननानै गोजोननाय फोरमायदों। बे समावहाय गिबियावनो आङो सयल कनजारभेशन डिपार्टमेन्टनि मानगोनां EM परमेश्वर राय बिथांखौहाय सानथ्र'हाय हामबाय होनग्रोदों। जेब्ला आङो बालागावथिं थांदोंमोन बे समावहाय बेखौहाय नोजोर बोबाय आरो नुबाय जे लासै लामाया बे दैया जाख्ल'गासिनो दं। दा बेखौ बिजिरनानै नायनानैहाय लगे मानगोनां EM साहबनो फन हरबाय जे बेबादि जे मोनसे लामाया जोबनो थांगासिनो दङ आरो थांलाय फैलाय हान्थिनायावहाय खुब सुबुंफोरा खस्थ' जागोन। दा बिनिखायनो सारा अननानैहाय बेखौहाय माबा मोनसे नोंनि डिपार्टमेन्टनिफ्राय सहाय हरनांगौ। थिग बेबायदिनो जेब्लानो बेनावहाय सहाय बिदों अब्लानो बिथाङा जागोन दे आरो बेबायदिनो डिपार्टमेन्टखौ बियो थोनहरनानैहाय सार्भे खालामनानै इमिडियेटलि सार्भे खालामनायजों लोगोसे इमिडियेटलि दिनैहाय मथथे 1 सप्ताहनि गेजेरावनो नैबे मोनसे मोजां परिबेसखौ नैबे मानगोनां EMनि दुवारै जोङो दिनैहाय नैबे मजाथि अर्थात बसाबिल एरिया दिनै मोननो हादों। दा बिनिखायनो सयल डिपार्टमेन्टनि EM साहबखौ सानथ्र'हाय हामबाय होनदों। लोगोसे जोंनि BTCनि चिफ जेरैबायदि बिसोर एसि मिटिङावहाय डिसिसन लालायो जे इम्पर्टेन्ट खामानिफोरखौहाय नेनानै थानो नाङा आरो पाब्लिकनि सुबिदानि थाखाय इमिडियेटलि खामानिफोरखौहाय पाब्लिकनि सहायनि थाखाय खामानि मावनांगौ बेबादि मोनसे बिसोरहा एसि मिटिङावबो डिसिसन लालायो। थिग बेबादिनो दिनैहाय बिथाङाबो दिनैहाय EM साहबाबो जोंनि नैबे बसाबिल एरियानि जे रायजोफोरनि थांलाय फैलायनि जे मोनसे गाज्रि मोनसे कन्डिसनखौ दिनैहाय मोनसे प्रटेक्सननि दुवारैहाय मोनसे रैखाथि होनायखौहाय सानथ्र'हाय आङो बे समस्तिनि MCLA हिसाबै बिथांखौ हामबाय होनो। दा बावथ' आर्ट फिलिं जागोन, आर्ट फिलिंनि उनावहाय बहाय बल्डार पिचिंबो बहाय होनाय जागोन। जिहेथु बे दैयासो जाख्ल'दों नालाय आरो लामायाबो दा नोङो जाख्ल'लांजोब्बाय। दा लामाखौहाय मेकआप खालामनो थाखाय बहाय आर्ट फिलिंबो खालामनांगोन। बिनिफ्रायसो बल्डार पिचिंखौ होनांगोन जिहेथु आरो जाख्ल'बावैनि थाखाय। दा बेनिखायनो सयल कनजारभेशन डिपार्टमेन्टआ बेखौहाय स्ट्रंलि दिनैहाय एखे इमारजेन्सि बेखौहाय मा होनना बुङो बेखौ एक्सन लानायनि थाखाय बिनिखायनो आङो EMखौबो आरो डिपार्टमेन्टनि साफ्रोमखौबो आङो हामबाय होनो, DOखौबो होनो, CSDखौबो होनो आरो रेन्जारफोरखौबो होनो। बिथांमोना जेरै आं बुंहरदों आरो EM साहबा जेरै बुंहरदों बेबायदिनो इमिडियेटलि बिथांमोना सार्भे खालामनानै नैबे मोनसे मोजां डेभेलपमेन्ट फारसे बिथांमोना दिनैहाय आखायाव लानायनि थाखाय बिथांमोनखौ सानथ्र'हाय हामबाय होनो।